नै लाखांबाय माइरं बाय थालिर मैखुन माइरंआ मा खालामो एसेमलि जाबाय दाख्लैनो फन हरनो नागिरबाय आङो नाम्बारानो गैला सिगां नाम्बारानो आरो नाम्बार लां गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिबाय लोगोफोर दायो मर्निं टाइम ओमफ्राय आं बिराद गोबाव जाबायमोन माने भिडिअ ब्लग बानायोआनो आरोना लोगोफोर दिनै बेसेबांबा गोबावनि उनाव बानायफिनबाय माने एसे प्रब्लेम जागासिनो दं नालाय आं खोन्थालांगोन ओमफ्राय जिहेतु आं बे भिडिअखौ आपल'ड खालामबा आं खिजान बै सिगांनि भिडिअआवबो आं होननो हानाय आरोना स' दायो थांबाय थानाय लोगोफोर बिदिब्ला सनालिया टाक्ला बुरिया सिगां थाबायलांग्रोबाय सनालिनो जुथा गोदान नांगौनो जुथा गोदान रागा जोंगासिनो सनालिया जिनो ओमफ्राय जुथायावबो गोबोरखि गालानानै फैदोंनो सनालिया गोबोरखि गालानासो फैदों आं जुथायाव रागालाय होनबाय ओमफ्राय गोबोरखि गालानानै फैबाय खोन्थायाबो आरोना सनालिया मा होनबावनो स' बासटाइम मोनफैबायानो नै जोङो दायो थांबाय थानि स्कुल फारसे ओमफ्रायो आङो नै रेसनावहाय माइरंबो लाबोनांगौ दं नालाय बेखायनो बेखौबो लाबायमोन आरोना आं रेसन कार्डबो लाफादों चल' सनालि चल' टट' फैसा नङा बियो हिसाबसो मैया बे दखाननि लेखा थांबाय थानाय दे लोगोफोर बिदिब्ला टट' लाहैनि र' दायो टट' लाबाय आरोना जोङो नानिजों आंजोंहाय थांगासिनो दङ दायो जोङो बोथोरा माने एसे थान्दा जादों आरोना अखाबो हानो हानाय गेरेन्टि गैया बेयाव बाम दं नालाय अखाबो हानो हानाय गेरेन्टि गैया आरोना थान्दा थानायखाय नै माबायदि बोथोरा थान्दाथार आरोना गुसु थान्दा माबायदि सालायबोदों गारिखौ एकदम ब्रेक हमस्लाबनो हालायलायि बायदि थांबाय थानि बिदिब्ला लोगोफोर आयौ यावबो बामानो बाम आयु बोरमाया हनै बाथोनसैखा जा मेरलाथार मालाय इयाव आदार जानो लाबोदों आदार जाहोफैदों मालाय थांबाय थानि बिदिब्ला लोगोफोर कलेज बारबोबाय दायो जों बि कलेज बारबोबाय स्कुल मोनसिगोन मानसै स्कुल मोननायसै नै लोगोफोर स्कुल मोनबायानो एसेमलि जाबाय 2000 years later स' लोगोफोर दायो स्कुल गबाय नानिखौ लाना फैबाय आं मैगंबो एसे लाबोबाय थालिर मैखुन सबाय बिमानि इयाव सोना लाबाय आं प्लास्टिकआवहाय ओमफ्राय आं माइरं लांफानो नागिरदों आरोना रेसनावहाय नांला दाहाय जागोन बेखौ जानाङा गोखैखौ माइरं लांफानो नागिरदों आं कन्ट्रलाव बेखायनो ओरै बाजारजों मा होनो जयनगरजों थांसै आरोना थांबाय थानि बिदिब्ला लोगोफोर थानो नायदों दहाय ओरैजा कर्टनि लामाजों फैबाय आरोना लोगोफोर थांबाय थानि नैबे जाहैबाय हाब्रुबिल हाई सेकेन्डारि स्कुल आरोना हाई स्कुल हाब्रुबिल हाई रड मोनफैबाय नै हाई रड কোন দিক দিয়ে যাবে এদিক দিয়ে চল ওই দিক দিয়ে গয়া না এদিক দিয়ে যাবে একদম সব চল ঘুরে যাওয়া হবে কিন্তু ঘুরে যাওয়া হবে সমাবাই তো সারিয়ালি এদিকে বিজনেস থাকছিস বেরে যে থাকতে পারবেন बेजोंनो थावदो बाजार गेजेरजों हाबलांसिगोन आरोना लोगोफोर
आस्ते आस्ते आयु आयु माने बाजारा उरसे थाबाय जों ओरैजाय फैबाय बारस'बोबाय आं गियोसो बेयाव मुथि गारोना गिनोसो ओंखारो आङो आयु नै एन्जरा एन्जर हाबदों फानाव नांनो मन्दिर दं गियाबा ओरैसो थांबा मानि समाबाय खाथिजों ओंखारहैयो आरोना लोगोफोर फार्मासि फिसा दंलायबावो बेजों थबस्र' जायो नालाय बेखायनो फैबाय बेजोंहाय बे लामाजों बांद्राय फैलाबाय आं दाख्लैहाय हासबेन्डआबो लाबोदों आरोना बे लामाजोंनो ओरैसो थांनाय बेजों लाबोदों माबाजों ओइसिस मार्केटजों ओरैजों थांदोंमोन नालाय जोङो ना सिंगि लायनोसो थांदोंमोन बेयावहाय नैबे लामाजों लाबोदों आरोना दा फैनाय लामाजों बाजारजों ओरै थंब्लेर ओंखारहैदों थांबाय थानाय लोगोफोर ओमफ्राय जों ओंखारफैबाय बे लामाया आगा समाबायथ' एदिक ना एदिक दे चल दा एदिक चल समाबाय যোনখানে রেশন দে আগাও লাগে না ওইটা যেটা কইছিলাম ওই দিক দিয়ে আসলে একবারে হইতো অল্প আগাইলে পাবে बे लामाजों ओंखारफैदों आरो नै ससे दावखोबा मोनसिगोन आरो समावथा इउक' बेंकआ नै उपस्थितियाव दख'ना फानदोंमोन ना बाजै हटेल ওই যে ওইখানে টোটোগুলো যেখানে আছে না এখানে ভিতরে ঢুকা দাও এমন ভেবে না এই যে এখানে ঢুকা দাও ভিতরে এটা ডাইরেক্ট ভিতরে ঢুকা ছাওলা না লাগবে মাইরং नाम्बार गैला आङो दाख्लैनिफ्राय फन हरनो नागिरदों नाम्बार गैयिनि थाखायनो फनखौनो हरनो हायाखै मोजां बानायनो गोदान कालार फुनजोब्बाय ना दा ओंखारदो अल्प दारा गोलैबायसो नै बिसिनि जायगायाव है जाबाय एफा जायो नामा दा न'आव जाहैनोसै नागिरदों थाइजौ जामलायसै दाख्लैनो फन हरनो नागिरबाय आङो नाम्बारानो गैला सिगां नाम्बारानो ना आइदि नाम्बार लांफिननांसिगोन मबाइल सोलायनानै गैला नाम्बारानो नै लाखांबाय माइरं बे थालिर मैखुन माइरंआ मा खालामदों सिङाव लाबायब्रा लांनोसै दाख्लैनिफ्राय लांफैनो जाया थांफैनोसै नै लोगोफोर नाम्बारानो गैलामोन ना मबाइला सोलायनानैहाय नाम्बारानो स्मेल होबा फैफिनासै दायो लाबाय थांफिनोसै आरोना नाम्बारबो लाफिनखाबाय आङो मालाबा माने फैबा लस जायोना जुदि बायसान्स बन्द थायोब्ला माबाफोर खामानि थाबा फनाव खोन्थाहरो नालाय आंनि नाम्बार दंखायो गावसोरनाव मानि नाम्बाराबो दं आंनासो माने बिनि नाम्बारासो आंनाव गैलामोन आरोना लाफिनखाबाय आङो दायो थांग्रोनोसै डाइरेक्ट न'आव आरोना सिदासिदि न'आव थांखानोसै दायो दा लोगोफोर आरो सारियालि मोनबाय नै सारियालि डाइरेक्ट बाजारजों थांसै मासबा दावरावहाय ब्लाबनो दावरावानो अभार दाखोर गारनायाव मोनामजोबबाय लेथ्रानो छि सनालि गावनाथ' गेलेनाय क'क्राझाराव मामि गसाइगावआव लांबा गेलेनो मोनगासिगोन ना थांसैब्रा गेलेगोन ना गाबोन नङाबा कि समफोर थांगोन मिन्थिया आरो दा फन हरनानै सोंहरनांगौ हस्पिटालाव स्टाइल बाजारा थाङालै गाबोन थांनांगौ ना समफोर थांनांगौ होननानै सोंहरगोन नोंनि क्लास जोबखांनाय थांबाना गेलेखागोन गारि लाना थांनो गाबोन ना समफोर थांनाय जायो नायनोसै बाजार थांगोयोब्रा जाम्बिलाय नायल' नोङो
गेलेना ओइल' सनालिया खालि गेलेनाय थाख्ला बुरि गेलेनो होना बुंदों होगोन ना होगोन गेलेनो बेयाव नङाबा बाजार बे गौराङावहाय आरोना क'क्राझार टाउनाव गौराङावहाय गेलेनो मोनि दाख्लैनिफ्राय बोराबगासिनो बिमाखौ हस्पिटालाव लांनो ओंखायनो एबार थांबा गेलेहोगोन होननानै माया थादों नालाय गारि लानानै थांखानोसै खेबसेनो हस्पिटालाव थांगारसै चेकआपआवहाय बिनिफ्राय ओमफ्राय गेलेम पार्कआव हाबबोगोन बिदि होन्दों आरो दा बिदिनो गाव हाबगासिनो थांबाय थानाय लोगोफोर बिदिब्ला न'आव रायज्लायना लोगो मोनफिनसै दे बाजार मोनबाय नै जोङो